लोगोफोर मैथा बांगालजों नाथुर जुनाय संबाय आंहा मैथा बांगालजों नाथुर जुनाय जानो लुबैनानै दिनै नै मोनबायानो लोगोफोर जानोसै आंहा हाय लोगोफोर नै आंहा दिनैहाय जानायनि भिडिअ लाबोलायबाय आरो जानायनि भिडिअ लाबोयैया गोबावथारसैमोन नै आङो दा ओंखाम जानो नागिरबाय दिनैनि ओंख्रियानो जोंना नै लोगोफोर दालि जहल आलु बाथोन नै मैथा बांगालजों नाथुर जुनाय नै पापर लोगोफोर जानोसै आंहा लोगोफोर अननानै दिनैनि भिडिअखौबो नायदोलाय आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदानै नायसनदोंबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदो दा जानायखौ स्टार्ट खालामनोसै नाथुरखौ जाफेरनो मोनबासो आराम बेदर गैयाहाय लोगोफोर नाथुर जुनायसो दिनैहाय नाथुर जुनाय गोथां आरो मैथा बांगालजों गोथाव जाथारो आलु बाथोनखौबो रुनानै एवफिनबासो जायो राजामोनहा रुनानै एवफिनदों आङो
लोगोफोर आंनि दिनैनि जानायनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय